हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां आयदाखौ लानानै बाहाय सावरायनो नागिरदों। दा बे जाहैबाय सावरायनायजों लोगोसे रिक्वेस्टबो खालामनो नागिरनाय जादों। दा बे जाहैबाय जोङो नुनो मोननाय जादों जोंनि बर'नि जितु सावथुन मुलुग एबा जोंनि जिहेतु फिल्म इन्डास्ट्रि बियो जोंहा बर'आव दा बांसिन सरसा जादों एबा बांसिन डेभेलपनि लामा लादों होननानै बुङोबा जोङो ससियेल मिडियाखौनो बुंनांगोन। ससियेल मिडियानि थ्रुयैनो बियो बांसिन जोंना दासिम स्टेटास मोनफैनो हादों आरो बेयाव गोबां जोंनिया बर' आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय नङाब्लाबो जोंना गावबागाव बेक्तिगै जोङो इउटुबनि थ्रुयै एबा फेसबुकनि थ्रुयै एबा ससियेल मिडियानि थ्रुयै गोबाङानो गावबागाव सेल्फ जोङो सर्ट भिडिअ आरो मुभिसफोर जोङो दिहुननायखौ नुनो मोननाय जादों आरो बेयो जोबोद मोजांनि बाथ्रा। दा बेखौ जोङो बर' माहारिया बेखौ अनसायदोंबो। नट अनलि बर' एलबाम बा सर्ट मुभिफोरखौ मोजां सिनारिफोरखौ जोङो नुनो मोननाय जादों। गुबुन गुबुन भारतनि जायगा आरो मुलुगनि गुबुन गुबुन हादरनि मानसिफ्राबो बेखौ एन्टारटेनमेन्ट हिसाबै नायो आरो दा बेनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो साबजाथाव आरो बाख्नायथाव। आरो बर' रावखौ गोबाङानो जिहेतु सिनारिफोर मोजां आरो कालसारनिफ्राय लानानै मिउजिकनिफ्राय लानानै आरो ड्रेसनिफ्राय लानानै गासैबो बिथिंनिफ्राय जोंनि बर'फ्रा माने मेगनाव नाङो गुबुनफोरनि थाखाय। गुबुनफ्रा एसेग्राब जोंखौ बुङासो, नाथाय गोसो सिङाव बिथांमोना मोजां मोननाय थायो। दा बे हिसाबै बिथांमोना नायो, बेयो जोंनि थाखाय जोबोद साबजाथाव। आरो बिनि लानानैनो बिथांमोना बर'खौ सोलोंखोमायोबो, बुजिनोबो नाजायो, बेखौबो जोङो नुनो मोननाय जादों। नाथाय बेनि गेजेराव आथिखालाव बा सानैसो लाइमोनफोरा सानैसो सेंग्रा सिख्लाफोरा बेखौ माने मिसलिड खालामगासिनो दङ, माने गोरोन्थि लामायै दिन्थिलांगासिनो दङ। बिनि फोरमानखौ नोंथांमोनहा ससियेल मिडियानि थ्रुयै गोबाङानो नुबाय जानो हागौ। जायफोर मुभि एबा जायफोर सर्ट स्ट'रिफोरा बा जोंनि सर्ट भिडिअफोरा जोंनि बर'नि गाज्रि कालसारखौ एबा गाज्रि कालसाराव गैयैखौनो दिन्थिनानै गाज्रियाव दङ बेबायदि जोङो दिन्थिनो लामा लागासिनो दङ। बे सिनारिफोरखौ नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ। आङो बाहाय स्क्रिनशट हिसाबै होनो हायाखै, नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। गाज्रि भाषा जायफोर जोङो सिङाव थानांगौमोन बेखौ जोंनि सायाव लाबोगासिनो दङ। दा बे मोनसे बाथ्रा। दा बेफोरखौ जोङो गावजों गावनो दिहुनग्रायानो बुजिलायनांगौ। भिउसनि थाखाय बेखौ नागिरबा जाया। जोंहा ससियेल इसुनि खोथा दङ। दा ससियेल इसुआ माखौ होनदों, जोङो गिदिर मानसिफ्रा नायनानै बुजियो, है बे मोजां नङा भिडिअआ, बिसोरनि भिडिअआ मोजां नङा, बेबायदि होननानै जोङो बासिनो हायो। नाथाय उन्दै गथ'साफोरा बेखौ बासिनायनि सम गैया एबा बासिया। आरो उन्दैफ्रा मा खालामो, जाय बुस्थुआ गाज्रि, जाय बुस्थुआ माने रायलायथावा बेखौसो गोसोआव लाखायो। आरो बेखौ लानानैनो बिसोर गथ'फ्रा गावजों गाव लोगोजों लोगो रायलायो। जायनि थाखाय टिचार्सफोरा जोङो नुनो मोनो, खोनानो मोनो, स्कुलाव थांबा टिचार्सनि खाथियावनो, टिचार्स गैयियावनो बा टिचारनि साइडआवनो गावजों गाव लोगोजों लोगो रायलायलायो। माबेखौ, बै सर्ट मुभिनि एबा सर्ट भिडिअफोरनि एबा बबेबा मोनसे सिनेमानि गाज्रि डायलग, गाज्रि फाव, बेफोरखौ गावजों गाव रायलायलायो, गावजों गाव बुंलायलायो। अब्ला बियो बबेयाव एफेक्ट जाहैदों। सोरबा गिदिर मानसिफोरखौ मोजां मोनहोनानै बा गिदिर मानसिनि थाखाय कमेडि हिसाबै दिहुनना लानाया गिदिर मानसिया एन्टारटेनमेन्ट लानो हादोंना, बेजों बबेबा मोनसे खिलिबोनाय उन्दै लाइमोनफोरनि सायाव गाज्रि एफेक्ट गोलैहोदों। दा बेखौ नोजोर बोनांगोन। दा बेनि थाखाय गोबां आफादफोर दङ, बिथांमोनाबो नायनांगोन। जोंनि आर्टिस्टफ्राबो नायनांगोन, आर्टिस्ट एस'सिएसनाबो नायनांगोन, बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसनाबो नायनांगोन। आरो बेजों सोमोन्दो गैयैबाबो जोंनि गोबां समाजारि आफादफोरा बादा होनांगोन। आरो बेल' नङा, जायफोर बिथांमोना दिहुनदों, जायफोरा फाव खालामदों, जायफोरा डिरेक्ट होदों, बिथांमोनहानोथ' लाजिनांगौ दं, बिथांमोनहानोथ' बिमा बिफा दङ, बिथांमोनहानोथ' फिसाफोर दङ। दा बेखौ सिन्था खालामनांगोन। दा बेनि थाखायनो नोंथांमोना बयबो राव बुंनांगोन। बयबो आं बुंनायजों जाया, आं बुंनायखौ गोबाङानो गोब्राबदों सानगोन, नोंथांमोनाबो बुंनो हायो, बादा होनो हायो। दा बेखौ साननांगौ दङ। दा बेखौनो बुंदोंमोन लोगोफोर, एसेनोसै, गोजोन्थों।